सेरफां जायख्लं युथ क्लाबनि बानजायनायाव प्रिन्सन दैमारिनि गोसोखांथियाव ब्रैथि सेरफां ट्रफी जोलुर बादायलायनाया दिनै धुपगुरि एफसि आरो बाटाबारि एफसिनि गेजेराव सेमिफाइनेल जालाङो। मोन्नैबो हानजानि गेजेराव गेलेनाया जोबोर नोजोर बोथाव जादोंमोन आरो बाटाबारि एफसिआ गलसे सोनायनि हेंथायै धुपगुरि एफसिआ गल 3 सोनानै देरहानो हायो। गुबुन फारसेथिं सेरफां जायख्लं युथ क्लाबनि बानजायनायाव प्रिन्सन दैमारि गोसोखां ब्रैथि सेरफां ट्रफी जोलुर बादायलायनायनि जोबथा एबा फाइनेल गेलेनाया फैगौ 28 अक्ट'बराव जागोन होनना मिथिहोदों आरो बे जोबथा एबा फाइनेल गेलेनाय सानखालि महरगिरि आलासि महरै नितामणि बर', गेमस्रि दैमारि आरो इलिसा बर'मोना बाहागो लाफैगोन होनना मिथिहोदों। Up,